जायो जेरैहाय सेन्ट्रेल कमिटिनि मोनफ्रोमबो कनफारेन्सआव माबे एक्जिबिशना थाफादेरबाय थादों दा एक्जिबिशनखौ बेयो बोरै खालामगोन खालामा बेयो बानजाय आफादनि सायाव सोनारो एसे गिदिर खालामा बेयो बानजाय आफादनि सायाव सोनारगोन जोंनिफ्राय बे एक्जिबिशननि सायाव बोरै थाथारनांगोन होननाय दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनिफ्राय आंनि नलेजाव मोनफ्रोमबो कनफारेन्सआव बे बानजाय आफादखौ जोङो बिदि साजेस्ट खालामबोआखै बे बानजाय आफादनि सायावनो थायो बियो दा बेखिनि बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बे गावनि एक्टिभिटि बायदियै जोंहा माउथपिस बे थाबाय बोसोरफ्रामबो ओंखारबाय थागोन बेनिफ्राय जुदि सावभेनिर दिहुनोबा बे बानजाय आफादनियाव थांबाय आरो मोनसे मेम'रि मोनसे लाखिनांगौ हिसाबै बेथ' नोंथांमोना सानखागोनानोखा बेखौ बुंनांगौ खोथा गैलिया दा जों मिजिं खालामदों जे गुबुन गुबुन थावनिफ्राव जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मा होनो कनफारेन्सआ जेबायदि जानांगौ बेबायदि जुदि जाबोदों नोंथांमोनाबो बेबायदिनो खुनु खम खालामनाय नङा बेखौ नोंथांमोनियावथ' साननानै थाखागोन खालिबोले जों बेखौल' खावलायगोन जे बाजेट मोनसे खालामनानै राफ मोनसे बाजेट हयथ' नोंथांमोना खालामगोन जों मिजिं खालामदों जे गुबुन माखासे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 52थि बोसोरसालि जथुम्माखौ दिनै जनता कलेजनि सिङाव जिरायनानै जोङो बानजाय आफाद दाफुंनायखौ मदद खालामफैदों आरो बे बानजाय आफादखौ रामफुरनि दख'रा एबसुनि दैदेननायाव आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेननायाव लोगोसे साखाथियाव गुबुन दतमा पाटगाव बनरगाव कसुगाव झारबारि बे गासै दख'राफोर लोगो नांनानै बिथांमोना दिनै मोनसे आबुं बानजाय आफादखौ दाफुंना लानो हाबाय 52थि बोसोरसालिया जिथु जथुम्मा जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो बे जनता कलेजनि साखाथियावनो गासिबावबो जागोन आरो सेरफांगुरि ओनसोलाव जागोन आरो बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे दाफुंनो हानायखौ आरो ओनसोलनि गोरों गोरा साननो हनो गोरों आरो मेलेमजिबि बिथांमोननि मददजों दिनै बे बानजाय आफादखौ दाफुंबाय आरो बे बानजाय आफादाव दिनै बिबान मोननाय बादियै जाय मासिगिरि बिथाङा ज्योतिरिन्द्र ब्रह्म बिथाङा 8 नं दतमा बियाबनि MCLA आरो लोगोसे बिनि कनभेनरा अमृत कुमार ब्रह्म बिथाङा ओनसोलनिनो आरो दख'रा एबसुनि सिङाव एबसुनि बिबान लाबोनाय सासे गोख्रों मावथि आरो जोङो दिनै मिजिं थिदों जे बिथांमोननि गोख्रों नाजानायाव आरो गुबुन जि साब कमिटिफोर दङ बे गासैबो साब कमिटिफोरखौबो दिनै दाफुंनो हाबाय आरो बिनि गेजेरजों जोंनियाव बेयाव जों मिथिनो मोन्दों जे बे ओनसोलाव जारिमिनारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जि जथुम्मा बेयाव कुनु दिन जाफेराखैमोन नाथाय दिनै जों गोसोखांनो गोनां जे बे ओनसोलाव गोबां माने दुलाराय बर' फरायसा आफाद गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारिनिफ्राय जागायनानै दिनै मुंदांखा एबसुआव बिबान लानानै बड'लेण्ड सोमावसारनायाव दैदेनबोनाय गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेयाव दङमोन आरो दिनै बिनिखायनो बे ओनसोलनि गासैबो दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोना जोबोद खुसि मोन्दों आरो मदद होनो बिथांमोना साखाफारा जानानै दङ आरो बे जोंनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखायबो बे बोसोरारि जथुम्माया 52थि बोसोरारि जथुम्माया सेरफांगुरि ओनसोलाव दख'रा एबसुनि रामफुरबिल ओनसोलाव जानायनि थाखाय बे मोनसे जारिमिनारि जागोन बेखौ जोङो मिजिंथिबाय आरो मिजिंथिदों जोंनि बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो मावथि आरो बेयाव भलन्टियार्स आरो जानो गोनां हाबाफारिफोराव गासैयावबो जों गाजा गोमजायै बयनिबो बाहागोखौ मोनगोन आरो जोंनि जि लानाय हाबाफारिफोर बे गासैबो मोनसे ओंथि गोनां आरो जारिमिनारि जागोन बे मिजिंखौ जों मिथिबाय आरो लोगोसे बयनिबो बाहागोखौ इयुनाव गाजा गोमजा मोनगोन होननानै जों आसा खालामो।